बे समाव दङ आङो उदालगुरि जिल्लानि बिखायाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर' फरायसा आफादा दिनै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बुहुमनि बर'फोर खौसे जा आरो थांनानै थानो हो बे मन्त्रखौ लानानै रोजा रोजा बेबायदिनो फरायसा आफादा दिनै हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनो। दिनै दुलाराय आसाम नाङै दुलाराय बर' फरायसा आफादा साब डिभिजन वाइजआव रड मार्च अर्थात लामा हान्जा सुरनाय जादों। बेनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो नागिरदों दुलाराय भारत नाङै थानाय अर्थात मुलुगाव थानाय बर'फोरा गावनि हारिमु गावनि राव गावनि थुनलाइखौ लानानै बिखा फोदाननानै जाहाथे जिउ खुंनायाव बयबो खामानि मावो आरो मुलुगनि बर'फ्रा गावनि थांना थानाय माहारिखौ फोथांनाय खामानिखौ खौसेयै मावो आरो बर'नि गेजेराव गुबुन गुबुन जि दोलोफोर दङ बै दोलोफोरनि जि बेसिक खामानि मावनाया बर' हारिखौ फोथांना दोननायनि खामानि मावनायाव मोनसे एजेन्डायाव जाहाथे फैयो बै थांखिखौ लानानैनो खौसे जानानै खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सारा आसामाव साब डिभिजन वाइजआव बे रड मार्चखौ खालामनाय जादों। आरो बेनि गेजेरजों बेखौनो जोंनि समाजाव थानाय जि समाजारि बेरेखाफोरा दिनै गोबांथार जायगा मोनबोनो नागिरदों आरो बै गोबांथार जायगा मोनबोनायखौ जाहाथे गैया खालामनो हायो बर'फोरनि जि दोलो आफादफोरा खौसे जानानै बै समाजारि बेरेखा खामानिफोराव खौसे खामानि मावो बे मेसेजखौ होनो थाखायनो दिनै दुलाराय आसाम नाङै बे रड मार्चखौ खालामदों। आरो लोगोसेनो जोंनि गेजेराव जिखिनि फिसा फिसा एना एनि सानलायनाय हारिनि गेजेराव बे फिसा फिसा एना एनि सानलायनाया जाहाथे गैया जायो हारिनि एजेन्डाखौ लानानै बयबो मोजां खामानि मावनो थाखाय दिनैनि बे रड मार्चखौ थि खालामनाय जादों। आरो लोगोसेनो जोंनि जि ससिय' पलिटिकेल जि राइट्सफोर दङ बै मोननांगौ समाव मोनसे प्लेटफर्माव फैनानैनो खामानि जाहाथे बयबो खामानि मावलायलायो बे उद्देश्यजों दिनैनि रड मार्चखौ लानाय जादों। दिनै जोङो बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि थांखिजों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनो खनसे गोसोखांफिन होनायनि मोनसे थांखिजों जों दिनै बे लामा हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासै आसामाव मोनफ्रोमबो जिल्लानि महकुमा पर्जायाव बे माने हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों। थिग बे लेखायैनो उदालगुरि जिल्लाया दिनै मोननै महकुमा जोंहा दङ। बे मोननैबो महकुमायाव जों बे हाबाफारिखौ लानाय जादों फारियै उदालगुरि महकुमा आरो भेरगाव महकुमा दा मोननैबो माने हाबाफारियाव प्राय 1,000निबो बांसिन जोंहा बाहागो लागिरिफ्रा बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि नैबे लामा हान्जा सुरनाया जादों। दा बेवहाय जोंनि रायजो राजानिसिम बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे जोंहा मावनो गोनां खामानि गोबां दङ। जिहेतु बड'फाया जोंनो मोनसे सिमां नुहोलांदों बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि सारा पृथिबियाव बयजोंबो मोनथिजानाय उन्नत माखासे माने जाथिफोरजों एखेलगे जों सोलिनो हानाय एखेलगे जों खारफानो हानाय बेबायदि मोनसे जाथि हारि दानायनि जि मोनसे सिमां दा बे सिमांखौ लानानै जों बयबो बर' हारिया दिनै आवगायगासिनो दङ। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै बड'फानि जिथु दिन्थिना गालांनाय लामाजों बिथांनि प्रिन्सिपाल आइडिय'लजिखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों। दा आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों जि रायजो राजाफोरखौ मोनसे जोंनि मावनो गोनां खामानि हारि हिसाबै हारि दानायनि जि मोनसे स्पिरिटखौ लानानै मावनो गोनां खामानि बे खामानिखौ जोङो एसे माने रिमाइन्ड खालामफिननाय लेखायै जों बे हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय जोंनि लाइमोनफोरखौबो आं खावलायनो नंगोन दा गोबां समफोराव जोंनि लाइमोनफ्रा जाथिनि थाखाय गावनि थाखाय मावनो गोनां जिखिनि खामानि बेफोरखौ बावगारनानै मालाबा माखासे मानि समाज माने बेरेखा खामानिफोराव माने गफबना थानायफोरखौ जों नुनो मोनदों। दा बेफोर गासैखौ गारनानै जिहेतु जोंनि बड'फाया जि नुहोलांनाय जे मोनसे सिमां बड'फाया जोंनो थाखाय जि मोनसे खामानिखौ मावनो थाखाय जोंनो होलांदों जे बर' जातिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि दा बे खामानिखौ मावनो थाखाय
गासैबो लाइमोनफ्रा गावनि बै माने नों एन्टि ससियेल एक्टिभिटिफोराव माने लिप्त जानायनिफ्राय बेफोरखौ गारनानै जाहाथे जाथिनि थाखाय खामानि मावनो आवगायबोयो गावनि जिथु माने जिउ लामा राहा लामाफोरखौ थि खालामनानै लायो फरायफुबाय थानाय लाइमोनफ्रा फरायनायाव गोसो होयो आरो बिनि गेजेरजों जाथिखौ माने मोनसे गेरेमसा हारि दानायनि जि लामायाव आवगायनाय बेवहाय बयबो होनांगौखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे मेसेज हरनाय जादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोननै मुंख'याव भेरगाव आरो उदालगुरि बे मोननै एरियासआव जे रड मार्चनि हाबाफारि लादों बे जोबोर मोजां जादों आरो बेवहाय गोबां गुबुन गुबुन माहारि आफादफोर दङ आं बे समाव बेखौनो फोरमायनो सानदों जे बड'फानि सानथौ आरो सानस्रि बे बर' माहारिखौ मुलुगाव गेरेमसा माहारि दानाय आरो बिथांनि बे सानस्रि आरो सानथौजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो फारफ्रोम बिथिंनिफ्राय सोलोंथाइ फारसे जौगानाय रांखान्थि फारसे जौगानाय बर' माहारिया खौसे खालामनो थाखाय आरो जोंनि माहारियाव सोमजिनाय बायदिसिना जेंना जेंथो जेरै उन्दै बैसोआव हाबा जानाय बा सासे हाबा जानाय हौवा बा हिन्जावा गुबुन जायगायाव दोनखारनाय लांखारनाय बा दिनै फैबाय थानाय उन्दै उन्दै लाइमोनफोरा जौ जुवा बा ड्राग्सजों गोबां गफबनानै दङ दा बेफोरनिफ्राय जाहाथे जोंनि बर' हारियाव सोमजिनाय बेफोर जेंनाया जाहाथे जोबस्रांनानै थाङो जोङो बिनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जयै खौसेयै बयबो माहारियारि आफादफोरखौ लानानै बे रड मार्च हाबाफारिखौ लादों।